गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ बलिउडनि मुंदांखा फावखुंग्रि हेमा मालिनी आसामाव दावबायफैगोन। बलिउड सावथुननि मुंदांखा फावखुंग्रि हेमा मालिनीआ फैगौ 7 नभेम्बराव नलबारनि राजमेलायाव नुजाथिफैगोन। खौरां मोननाय बायदिब्ला हेमा मालिनीआ नलबारनि जारिमिनारि राजमेलायाव आलासि महरै हांख्रायहरजादों। BPF दैदेनगिरि आगुनि BTSनि बारग' डेपुटि चिफ खाम्फा बरगयारिया इउपिपिएल दोलनि सायाव गोख्रों बिबुंथि होदों। बिथाङा बुंदों इउपिपिएलजों BPF दोलोआ आखाइ हमलाया। इउपिपिएलनि मददगिरिफ्रा गाव हारसिङैनो BPFआव फैगोन। फैगौ समाव बिटिआरनि रायजो राजाफ्रा BPF दोलोखौनो सरकाराव लाबोफिनगोन होनना खाम्फा बरगयारिया खौरां बिजोङाव बुंथिदों। थरायना जुरिना बसुमतारिया NEET आनजादाव उथ्रिसारना बर' बिजोंनि गोग्गानाय लाबोदों। बर' बिजोंजों फरायनानै जाफुंसार जानो हाया एबा गोजौ सोलोंथाइ लानो हाया होनना खायसे सुबुंफ्रा बानबुंथाइ होबाय थानाय समावनो चिरां जिल्ला रुनिकाटा ओनसोलाव बर' बिजोंजों फरायनानै गोग्गानाय लाबोनो हादों थरायना जुरिना बसुमतारिया। रुनिकाटा UN एकाडेमि फरायसालियाव बर' बिजोंजों फरायनानै सेथि थाखोआव मेट्रिक आनजाद उथ्रिसारनो हानाय फरायसा मध्यम दक्षिणगाव गामिनि थागिबि हिरेन बसुमतारिनि फिसाजो थरायना जुरिना बसुमतारिया NTA जों खुंजानाय NEET 2022 आनजाद उथ्रिसारना बरपेटा फखरुद्दीन आली आहमेद मेडिकेल कलेजाव MBBS एडमिशन लानो खाबु मोननाया ओनसोलनाङैनो गोग्गानाय लाबोदों। चिरां जिल्लानि बिजनी महकुमा कुक्लं हादाननि 1 नं बारलाम्फा गामिनि थागिबि अचिन्त नार्जारिया बावैसो सान सिगां हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ गोमानाङो। बेनो दिनै बिजनी जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि फनिन बर'आ बिटिआर खुंथायनिफ्राय 1 लाख रांनि चेक अनसुंथाइ हरनायखौ दुखुथिया न'खरनिसिम गथायना होयो। मख'नो गोनांदि मानास हाग्रामानि साखाथि हादानाव बेबायदिनो हाग्रानि मैदेरनि जेंनाया मोनसे मैखोम जेंना जाना दङ। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर'आ दुलाराय बाथौ गौथुमनि बारग' आफादगिरि रुंसारि डाक्टर लीलाधर ब्रह्मनि मुसुखा बेखेवदों। बर'नि गागि लिरगिरि समाज सिबियारि आरो दुलाराय बाथौ गौथुमनि बारग' आफादगिरि डाक्टर लीलाधर ब्रह्म बिथाङा 2022 मायथाइनि 20 आगस्तखालि बयखौबो नागारना थांदोंमोन। दिनै बिथांनि सारादुनि सानाव बिथांखौ मान होनानै बिथांनि गांसे मुसुखा खाम्फा बानायनायखौ बेखेवना होयो प्रमद बर' बिथाङा। लोगोसे आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिथां बिसि दैमारियाबो गेदेमाखौ खुलुमना मान बावदों। चिरां जिल्ला गायसननाय फालिथायजों लोब्बा लाखिनानै PMGSY बिथांखिनि गेजेरजों रायजो सभानि MP रोंग्रा नार्जारिया सुन्दारनिफ्राय बासुगाव कासिकट्रा थांनाय लामा मावफुंनो खाम्फा बेखेवना होदों। जिल्लानि नोगोरारि रायजो राजाफोरनो जिल्ला गायसननाय साननि गाहाम हामलायथि बावहरदों रायजो सभानि MP रोंग्रा नार्जारि बिथाङा। BJP दोलोजों जाय दोलोआ लोगो जायोबा BJP दोलोजों जाय दोलोआ लोगो जाना सरकार सालायो बै दोलोआ जोबस्राङो। बेनि गोबां बिदिन्थि दङ। बे बाथ्राखौ बुंदों आसामनि बारग' गिबि मन्थ्रि रुंसारि तरुण गगैनि फिसाज्ला लकसभानि MP गौरव गगৈ बिथाङा BJP दोलोनि सायाव गोख्रों नोजोर होदों। भारताव जायफोर दोलोआ BJPजों लोगो जादों बैफोर दोलोआ जोबस्रांदों। आसामावबो EJP BPF दोलोआ जोबस्रांदों होनना गौरव गगैआ खौरां बिजोङाव बुंथिदों। बर'नि थुनलाइ मुलुगखौ जौगाहोनायाव आइजो बर' लिरगिरिफोरनो जायगा जगायना होनाय आरो बर' थुनलाइ सुजुनायाव आइजोफोरखौबो गोख्रों बिफाव लाहोनायनि नोजोरजों थांनाय 2018 मायथाइयाव जोनोम मोननाय बर' आइजो लिरगिरि गौथुमनि बानजायनायाव दिनै बिजाब बेखेवनायनि मोनसे हाबाफारि खुंनाय जादों। क'क्राझार सरकारि फरायसालिनि सावराय नब्लाङाव खुंफुंनाय बे बिजाब बेखेवनाय हाबाफारियाव गुबुन गुबुन आइजो लिरगिरिफोरनि सुजुनाय गासै गांजिसे बिजाबफोरखौ बेखेवनाय जायो। BTC सरकारनि रांखान्थि मदद मोननायजों दिहुनजानाय बे गांजिसे बिजाबफोरखौ बेखेवना होयो गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि पपुलार रिसार्च गाहाय बिफानारि डक्टर अनिल बर'आ। लोगोसे बर' आइजो लिरगिरि गौथुमनि 19थि गाम्बारि लाइसिखौ बेखेवना होयो गथ' थुनलाइ साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि कौशल्या ब्रह्मआ। दिनैनि बे बिजाब बेखेवनाय हाबाफारिनि गेजेरजोंनो 2022 मायथाइनि प्रबन बरगयारि थुनलाइयारि बान्था मोनगिरि उत्तरा बैसुमतारी आरो साहित्य एकाडेमिनिफ्राय 2022 मायथाइनि रावस्लाय बान्था मोनगिरि डक्टर इन्दिरा बर'खौबो गांफा मान बिलाइ होनानै मान बावनाय जायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। सोलायनायनि स्लगानजों बिटिआर दखल खालामनाय इउपिपिएल दोलनि दैदेनगिरि थामहिनबा बिटिआरनि राकेश ब्रह्मआ जलंगा राननानै होदों। मैगं फानग्रा गय दखानि आइजोफोर आरो स्कुल आरो अंगनाबादि सेन्टारफोराव ओंखाम संग्रा आइजोफोरनो बिटिआरनि राकेश ब्रह्म बिथाङा गांफा जलंगा राननानै होदों।